हेलौ लोगोफोर नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोना नायलांबानो जाबाय अन्थाइ राजाया जोंनि बर' आइजोफोरखौ माने अन्थाइ राजा ना मा होनो तेलेंगानायाव लांनानै नार्स कर्स लानो नार्सनि खामानि होगोन बायदिसिना होननानै फैसा थगायना जादों आरोना बे थगायना जानाया सैथो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों माने नोंथांमोना नुलांजोबगोन आरो माने फारि फारि बुंगासिनो दङ लांजाग्राफोरा थगायजाग्राफोरा बिदिबा नायलांदो भिडिअखौ सोरबाबा हाजिरा खामला मावना सोरनिबा बिमा बिफाया हरदों बेफोरबायदि थगायनो नाङा आरो बिसोरनो गावसोरनो फोरोंगिरि जादों खामानि दंना बेखौहाय दिनैहाय बिसोरो माने फोरोंदों आरोना खिन्थु फोरोंनाय मथे खामानिया जोंना बेलेग जाहैदों ओमफ्राय दानि बेलेग जाहैदों आरोना माने न' लांनाय हिसाबै दिनैहाय मा खालामदों जाय बिगुमा बिसोरजों एग्रिमेन्ट जोब आरोना जोंना गासिबो एग्रिमेन्ट जोब माने जों फैफिननोबो हाया सोरबा लायनोबाबो जोंखौ लाबोफिननो हाया बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामनानै गारबोजोबदों आरो जादों जों फैफिननो रायलायजोब्बाय माने खामानिया मानो इलिगेल जाखो जोंथ' बेफोरबायदि कर्स लानाया मानो बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयारनि बिगुमा हस्टेल दोनोना बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै ओरैबायदि बुंदों आरोना नोंसिनि अन्थाइ गोरासारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय आं नोंसोरखौ मारै हगारनो बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना जाय माबा एजेन्ट हम केयार बिगुमाया बिदि होनबाय बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां नङाब्ला आं हगारा बेफोरबायदि खोथा बुंबाय आरो बुहुत माने हस्टेलावनो हाबफैजोबनानै माने ओरैबायदि दावराव खालामदों आरोना बिसोरो आङो खोनानो मोनदों माखासे बेचफोर थांदों होनदों बिसोरखौ थगायजानाय खोनानो मोनदों आरो ओमफ्राय दा निउसफ्रावबो नुदों ज' हायद्राबादाव थांनाय बिदि खोनादों ओमफ्राय दा हायद्राबादाव थांनाय आरोबाव मा होनो बिमा बिफाफोर माखासे थाबोनाय बिमाफोर दंना बिसोरबो माने निउसावहाय खोनालायनाय मोनदों आरोना सब बुंनो हाया आरो आङो बुंनो सानो आरो जाय मादैमोन बिथांमोना जेरै अन्थाइ गोरा नार्जारि सारजों थानानैहाय बुंदों नोंथांमोनहा जानो हागौ सोरनिबा फान्दायनायावहायो दिनै नोंसोरो सोरनिबा खोथा लानानै बेफोरबायदि चइस खालामदों माने बुंदों जानो हागौ खिन्थु नोंसोरो खोथाखौ साना हसिया नोंसोर बिदि बुंनो नाङा आरोना मादैमोन स' सिङावबो मा जानाय नोंसोरथ' मिन्थियाखै थांनानै नुहैयाखै दिनै हायद्राबाद बायदियाव दिल्लीयाव थांनानै नोंसोर नुहैयाखै मादैमोन बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो आरोना खोथाखौ साना हसिया बिदि बुंनो नाङा आरो जायबा दा हायद्राबादाव आगैमोन दङ बिथांमोनहाबो एसे सानै हनै माव आरोना बिथांमोना दिनैहाय नार्सिं इनस्टिटिउटआवहाय फैबाय नार्सिं इनस्टिटिउटआव फैनानै बिथांमोनहा जुदि नार्सनि नोंसोरो सेलाइन इन्जेक्सन लादोंबा दिनै हाउस किपिंनि खामानिखौ मानो मावहैनांगौ बेखौहाय आंनो फिननाय नांगौ आरोना जुदि हाउस किपिंनि खामानियाथ' फायखाना सुनाय टयलेट सुनाय बेफोरबायदि खामानि आरोना दिनै सासे बर' बिमाया गावनि फिसाखौ जुदि मोखाङावनो नुनायमोनब्ला मा सानगौमोन आंनि फिसाया नार्सिं लादोंमोन नाथाय मानो टयलेट सुफैग्रा जाखो बेफोरबायदिथ' माने मोनसे सानगोन आरोना जुदि खामानिखौ नुयोब्ला बेनिखायनो खोथाखौ सानै हनै बुं सोरनिबा बुंनायाव बा फिसानि बुंनायावबो माने फोथायनो नाङा आरोना मानो होनबा फिसायाबो जानो हागौ सोरनिबा खोथा फान्दायनायाव बा बुंनायावहाय दिनै बे गथ'आ खोथा लानानै दिनै बिमानो बे गावनि प्रब्लेमखौ खोन्थायाखै जानो हागौ आरोना ओमफ्राय आं सानो आरोना नेक्स्टआवहाय जाहाथे जायबो बर' गथ' जों बर' गथ' लाइमोन सिख्लाफ्रा बेफोरबायदि माने दा थगायजाथों होननानै आं सानो आरोना फरायनायफोरखौ माने बिथांमोना सोरबा आं खोनादों बिथांमोना फार्स्ट इयार बा मेट्रिक पासल' जानानैहाय थांदों बेफोरबायदि आं खोनादों आरोना जाहाथे बेफोरबायदि फरायनायखौ गारनानै दा थां मानो होनबा जोङो इयुन लाइफआवहाय गोबांथार गाबनांगौ जागोन आरोना जों बे फरायफुनाय टाइमखौहाय जोङो जुदि गारोबा जोंनि लाइफआव माने फस्थायनाया सफैगोन आरो गाबनानै आगोलनानै बेफोरबायदि सम सफैनो हागौ खावलायो दा जाखांफुनाय लाइमोन आगैमोन फंबाय बिनानावमोन नोंथांमोना बेफोरबायदि माने दाजाथों होननानै आं सानो आरोना दा बेयाव जयै फार्स्ट बेच सेकेन्ड बेचनि ज' जानानै जोङो फैदों जोङो गासैबो बेयाव काजलगावआव मोनसे इनस्टिटिउट गोदान ओंखारदोंमोन नालाय बेयावहाय जोङो कर्स लानो होननानै जोङो फैदोंमोन GDA कर्स इसिंदानगर हादोरना सामथिं बिदिमोन ओमफ्राय बेयावहाय जोङो फैदोंमोन 2024 आगस्टआव लाफैदोंमोन एडमिसनखौ 6 months होन्दोंमोन नाथाय जों 6 months लानो मोनाखै only 4 months जोंखौ फोरोंनाय जादों आरो बिसोरो आरो गावसोरनो बिसोर टिचार्स जादों गावसोरनो सानैमोन बिसोरो सासेया प्रेक्टिकेल लादों आरो सासेया थिउरिखौ लादों आरो उइदाउट बुक्स बिसोरो जोंखौ फोरोंदों गावसोरनो मोनसे माबा नट्स खालामनानै बिसोर जोंखौ फोरोंदों
आरो बिसोरो जिबायदि फोरोंदों जोंखौ बेयाव फोरोंनायजों होजों फोरोंनायजों जेबो बिदि नङा मिलायजोबा आरो अन्थाइ गोरा ओमफ्रायो थेंग्लुं जोंखौ 1 month थानानैहाय नोंसोर 1 month हम केयाराव मावदो हम केयारनिफ्राय नोंसोरखौ हस्पिटालाव डाइरेक्ट सोस'नो बिदि होनदोंमोन नाथाय बियो जोंखौ सोस'नाखै हस्पिटालावबो सोस'नाखै आरो जोंखौ जेबो जबबो होआखै आरो ओरैनो दस्रा रुमावहाय दोनहैदों बियो हारसाफोर थाग्रा रुमाव बयस गोजामोन बेयाव रावबो गार्लसफोर गैयामोन अनलि सासेल'मोन बियो बिदि रुवाथि बिदिमोन खोमा खामानि मावग्रामोन दा बिसोरजों जोंखौ दोनहैदों नाथाय जोंथ' बिदि हाया थानो जोंनि ओरैथिंनि मानसिफोरा बिदि नङा बेफोरबायदि बुंदों आं ओमफ्राय आं बेयाव थानो हानाय नङा बिदि होननानैहाय जोङो दस्रा रुमावहाय थादों आरो ओमफ्राय 1 month जानोसैमोन ओमफ्राय जों फैफिनदों बिदि गोदाव सोराव जाहैनायखाय जोङो खामानि मावा मा मावा बोरै बिदि थाबाय थानो जोंनावथ' बिदिनो थाबाय थानानै जानो हायाना बेखायनो जोङो फैफिनदों रथायाव हारसाफोर रावखौबो फोथायनो हाया मालानि समाव मा जागोन जों जेबो बुंनो हायाना बेखायनो जों फैफिनबाय आरो जों बिदि गोदाव सोराव जाहैबाय नेक्स्ट टाइमाव रावखौबो दालांथोंसै आरो रावबो बिदि दाजाथों आरो बे इनस्टिटिउटखौ बन्द' खालामजानो जों लुबैयो क्लास खालामनानै सोरबाबा मोसौ फाननानै थांदों सोरबाबा हाजिरा खामला मावना सोरनिबा बिमा बिफाया हरदों बेफोरबायदि थगायनो नाङा आरो बिसोरनो गावसोरनो फोरोंगिरि जादों स' बिदिबा नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों माने नायनानै बुजिजोबखाबाय अन्थाइ राजाया माने नंगौना नङा थगायमारदों आरोना थेंक इउ